बे नुथाया तामुलपुर जिल्लानि नावकाटा हालामनि दरनै गामिनि रायजोफोरा आखायाव सिखा खदाल लानानै लामा फोसाबनायनि नुथाय। गरेस्वर सार्कोल मावख'नि सिङाव थानाय 2 नं जलथेंपार आरो सारनपार गामिनि रायजोफोरा थांनाय गोलाव बोसोर अदेबानि भारत उदांस्रि जानाया 76 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो दासिम हान्थिनायनि थाखाय मोजां लामानि खाबु मोननो हायाखै। दैज्लांनि समाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनायखौ लानानै गामिनि सोरबाफोर बेराम आजार जायोब्लाबो एम्बुलेन्स गंसे हाबनो हायै बे लामाखौ बावैसो सान सिगां सेन्ट ग्रेभेल होदोंमोनब्लाबो खामानिया आद्रा जानानै दं होनना फोरमायो। मख'नो गोनांदि गरेस्वर सार्कोल मावख'नि सिङाव थानाय गुवाहाटीनिफ्राय बगामाटीनि PWD लामानिफ्राय जागायनानै उदालगुरि जिल्लानि बरन'दिसिम थांनाय खमैबो 3 किल'मिटार जानथायनि 2 नं जलथेंपार आरो सारनपार गामियारि लामाखौ बानायनो लाट मण्डलनि जोहै जखा सुनाय जादोंब्लाबो माब्ला जागोन बेनि थि गुमुर गैया। बेनिखायनो दिनै 2 नं जलथेंपार आरो सारनपार दरनै गामिनि रायजोफोरा ज' जानानै लामाखौ फोसाबनानै लानायजों लोगोसे बे लामाखौ थाबैनो मावफुंना होनो प्रमद बर'नि दैदेननाय BTC सोरखारखौ खावलायदों। दिनैनि जोंनि बे मोननै गामिनि रायजो राजाजों नाजा नाजानानै जोङो खामानिखौ मावदों। जोंनि बे 1 नं जलथेंपार आरो बिथिं सारनपारा मोनथाम गामि एबा रायजो नांनानै बै लामाखौ जों बानायदों। दा बे लामाया रायजो बानायनाया माने आबुं जाजोबाखै। बेनिखाय जोंनि दा सोलिबाय थानाय बिटिआरनि सरकार मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जोंनि नैबे लामाखौ कमप्लिट खालामना होनो थाखाय जों गोख्रोङै खावलायहरदों। आं गासै रायजोनि जानानै बेखौ बुंबाय, नैबे लामाया जोंनि नैबे 1 नं जलथेंपारखौ लानानै बिथिं उदालगुरि जइन जाहैगोन, बाक्सा आरो उदालगुरि जइन जाहैगोन। बे बर्डारावनो दङ बे लामाया। बेनिखाय जोंनि चिफखौ गोख्रोङै लामाखौ जुदि बानायना होयोब्ला जों रायजो राजा जोबोद गोजोननाय मोनगोन। जों बेखौनो बुंनानै चिफ सारनि सायाव खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। Aja nih. Gorra kan kena berisi, tambah raja kan. Bora kuliah. Ada apa pun begitu apa namanya? Human boleh berisi. चिफ सारनि सायाव खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।